खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसनथाइ सान फालिनाया दिनै जोबनानै थांबाय। बिटिआर बायजोनि बर' फिसाफोरनि जिउ रैखाथि राजखान्थियारि मोनथायनि राहा लामा खालामनायनि थांखिजों इं 2014 मायथाइनि 18 जुलाइआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्सापुरियाव आथिखालनि BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिरनेस्वर बसुमतारी बिथांखौ आफादगिरि बिबान होनानै दाफुंनाय जादोंमोन। 12 बोसोराव आगान होनाय आथिखालाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना बिबान लानानै बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरनि गोख्रों खामानि मावगासिनो दं। दिनैनि सानावनो खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि 12थि सान गायसनथाइ सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै देग्लाय नलबारि जिल्ला सार्गिखुसि दुर्गा मन्दिर खाथिखुसियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गं 22 जिल्ला बिटिआरनि बायजोआव थानाय बर' माहारिनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि दैदेनगिरि रायजो राजाफोरखौ लाफानानै खुंनाय हाबाफारिनि गिबियाव फुंबिलिनि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बाहागो लानानै बर' हारिनि थाखाय गोबां गोनांथार बाथ्रा बुंलाङो। मख'जाथावदि UBPOनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै देग्लाय 2025 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव साबसिन अनजिमा लाना उथ्रिसार जानो हानाय गासै सा 36 फरायसाफोरनो मान बावनायजों लोगोसे BKWAC खुंथायनि बानजायनायाव साफ्रोमबो 10,000 रां अनसुंथाइनि चेक राननाय जायो। बे हाबाफारियाव BKWACनि मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लानानै फरायसाफोरनि सायाव थुलुंगा बिबुंथि लाखियो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो BKWACनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि EM, प्रणब बर' EM, जयकान्त रामसियारि, खुंथायनि गोबां सोद्रोमाफोर आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि बाहागो लानायाव मेहेरगोनाङै हाबाफारिया जाफुंलाङो। दिनैहाय नलबारि जिल्ला सागेरकुसि बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि थुंगा 12थि गायसनथाइ सान बेखौ फालिनो जे थांखि लादोंमोन बे थांखि बायदि दिनै हाबाफारिखौ नुजाफैनो मोनदों। आं इनाय गोजोननाय मोन्दों। गुबैयैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेयो 12 बोसोराव आगान सुरबाय। बे 12 बोसोरनि गेजेराव जोङो माखासे खामानि मावबोबाय BTC बायजोआव थानानै BTC बायजोनि बर'फोरनि राजखान्थि जेंनाखौ लानानै, सोलोंथाइ जेंनाखौ लानानै आरो माहारियारि जायफोर जेंनाफोर दङ, राव हारिमु थुनलाइ गासैबो जेंनाफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावगासिनो दङ। दा जाफुंनायनि बाथ्रा बुङोबा बा जाफुंनि बाथ्राफोरखौ सावरायनांगौ जायोबा गोबां मावनो गोनां दंबावो। जों बेवहाय खौसेयै जों खामानिखौ मावलांनांगोन। बे सैथो बाथ्रा। बाथ्राया जोङो जोंनि थानाय जि दाबि दावाफोर जायखौ जोङो BTR गोरोबथानि गेजेरजों लाना फैदों बेफोरनि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै। माखासे मावफुंनो गोनां दंबावो आरो आबुं मावफुंनायखौ जोङो आरोबाव एसे सम जों नेबावनांगोन। मिजिंथिदों जोङो फैगौ 2026 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्सननि बा बिसायख'थिनि सिगां माखासे गोनांथार जि जोंनि दाबिफोर दङ, जेंनाफोरखौ मावफुंजागोन होनना जोंहा फोथायनाय दङ। दा जायखि जाया दिनैनि नैबे समा 18 जुलाइ 2014 मायथाइमोन बेयो, थांनाय 2014 मायथाइ सानजारि नोगोर सिमेन्सापुरि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन। आरो बेनि गेजेरजों दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथायाव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबैबो जोङो बाहागो लाबोबाय। आरो बेनि गेजेरजों बर' खौसे अनसाय गावनाय खुंथाया दिनै दाफैजाबाय। नाथायबा दाबो गोबां खामानि मावनो जा आद्रा दङ। जाय आद्रा खामानिफोरखौ जों मावफुङाबा बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा। आरो जेब्लासिम बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा अब्लासिम जोंनि रां बावजा मोननायफ्रा आबुं जानाय नङा। आरो जोङो रायजो राजा आइ आफा लुबैनाय बायदि बा जों लुबैनाय बायदि खामानि मावनो साननाय दङब्लाबो जों मावफुंनो हानाय नङा। मानोना माबा मोनसे मावफुंनो गोनां जायोबा जोङो रांखावरिनि जि फैयो नालाय, बाथ्रा फैयो नालाय। रांखावरिया जा मोजोमथि नंखाय जोङो सनखुसनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांआव जोङो गं 22 जिल्लायाव राननांगौ जानायाव बे जों मोननाय 14,85 लाख राङा बे 14,85 लाख रां बेयो थोजासे मालाबाबो जानो हाया। जोङो गभर्नमेन्टखौ बुंबाय थादों, नारसिनबाय थादों जोंनो राङा नांबावगौ। रायजो राजाया खामानि मावनो लुबैदों, जों मावनो लुबैदों, ओंखायनो जोंनो रांखौ बारायनांगौ। बेफोर नारसिनबोदोंबाबो बे दा मोगथां महर मोनाखै। आरो जोङो बुंनो थाङोबा जोङो स्पेसियेल पेकेजनिफ्राय जोंबो रांखौ मोननांगौ बाहागो बेखौबो जों मोननो हायाखै। बेनि थाखाय जों सानबाय थादों। ओंखायनो जोङो स्पेसियेल पेकेजनि थाखायबो बोरैहाय जोङो मोनगोन बेनि थाखाय जोङो
खामानि मावनो नाजाबाय थागोन जायखिया जोंनि नाजानाया थागोन नाजागोन दा जोंना बर' फोथाराव मोनसे गावहा खुंथाया गिबि खोन्दोनि गामि फोसावनाय जाबाय गिबि खोन्दोनि गामि फोसावनायाव जोङो गं 958 गं गामिखौ जों फोसावहोनो हाबाय आरो नैथि खोलोब फैबावगोन आरो जानोबो हागौ थामथि खोलोबसिम थांगोन दा बेखौ नायोबा जोंनि बर' फोथाराव मोनसे गावहानि खुंथायनि जे जों बिसायख'थिखौ थाबै मोननो लुबैदों बेयो बेसेबांसिम जोङो जाफुंहोनो हायो नाजाबाय थागोन सरकाराबो बाथ्रा होनाय बायदियै खामानि मावनो नाजादों नाथाय जों नुनायाव गामिया सिगाङाव नटिफाइड खालामग्रोजानांगोन फोसावग्रोजानांगोन सरकारनि दारै बेनि उनावसो बियाब दागोन आरो बियाब दाखांनायनि उनावसो जोङो बिसायख'थिखौ गेलेहैनो हागोन बे बाथ्रा दा बेनि थाखायथ' जोङो सरकारजों रायज्लायबाय थादोंबाबो जों लुबैनाय बायदि फिथाइ मोनथ'वाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेथि बर' सुबुं आफादजों बा जोङो बिटिआर माने गभर्नमेन्ट आरो जोङो BKWC माने बर' फोथाराव मोनसे गाहाय खुंथाय जोङो सम सम ज' रायज्लायदों आरो जों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौबो लोगो हमदों जोंनि जेराव फोरोंगिरिनि आंखाल बा जोंना साबेसे फोरोंगिरिया थैलांखो साबेसे फोरोंगिरिया रिटायारमेन्ट जालांखो बे खालि पस्टफ्राव जोंनि बिजाथि सोसननांगौ बर' फोरोंगिरि सोसननांगौ बर' स्कुलखौ सरकारि खालामनांगौ होननानै जों दाबि होबोबाय थादोंबाबो बे जों लुबैनाय बायदि जायाखै बाथ्रा होनानै दोनदों गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया थाबैनो BTCनि बायजोआव मोनसे स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बे आंखालखौ सुफुंना होगोन होननानै बाथ्रा होनाय दं दायो जों नुनो मोनो बेयो माने जोङो लुबैनाय आरो सरकारनि मावनाय बावहाय माखासे मालाबा जों मोनथिस्लाबै माबा जेंना आरो सरकारहाबो गावसोर एजेन्डा थायो बे हिसाबैनो जि मोनसे जोङो लुबैयो बा जों जाय समाव जाजानायखौ लुबैयो बेबायदि जानांगौखौ जोंहासो मिजिं थानो हागौ जोंसो लुबैनो हागौ नाथाय सरकारा जोंनि लुबैनाय आरो जोंनि साननायजों खारफाजोबनो हाया माखासे जेंना थायो बिथांमोनहा अब्लाबो जा फोथायनाय दं दिनैनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे डक्टर अनुज पेगु बिथांमोननि दैदेननायाव आरो मानगोनां जोंहा बिश्व दैमारि बिथां दङ स्पिकार बुंथिगिरि बिथांमोननि दैदेननाय बा बिथांमोननि सरकारनि गेजेरजोंनो माबा मोनसे मोजां मोनसे सुस्रांनाया बा जोंनि दाबि दावानि जाफुंनाया मोगथां जानानै फैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं